जानो गोनां जे बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिएफबिआ गोदान मोनसे पलिटिकल पार्टी जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै राजाफ्रानो बुजि मोननानै दङ मोनफैगासिनो दङ जोंनि समस्याया सुस्राजादों ना जायाखै दिनैसिमबो जोंनि बिटिआर एकर्डआव सिगनेचार होनाय सागानगिरि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट डि आर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि गोबां बै समनि दैदेनगिरिफोर जेरै भाइस प्रेसिडेन्ट रिफिखां बै समनि डिपुटि आर्मि चिफ जोंखां सार आरो गोबांथार एनडिएफबि एसनि एनआइए नांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ दिनै सुक्तिया 5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा गावनि न'आव फैफिननायखौ नुवाखै बिथांमोना जोबथेसालियावनो थानो गोनां जादों दिनै जोङो दुखु मोनदों 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो मानो जोंनि जेंनाफोरा जोबाखिसै बिनि अनगायैबो जोंहा रिहेबिलिटेसन कमप्लिट जायाखै दिनै जोङो खोनानो मोन्दों माखासे समनि सिगां बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों जे एनडिएफबि रियेल जायफ्रा नंगुबै एनडिएफबि बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय नङैफोरासो थालांदों होननानै बिथाङा बुंबावदों गोबां जों दुखु मोनदों बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै मानोना दिनै जोंनि गोबां हार्डकोर केडारफ्रा जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों सोलोंनांगौ समखौ दोनथ'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमदों बै व्यक्तिफ्रा दिनैसिमबो मोनफुङाखै थ' बेबायदि समावबो नंगौ एनडिएफबिफोरखौ बिब्दि मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों आरो बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ नायनानै जों बुंनो हायो बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफ्रा जोबनानै फैयाखै जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ खारन बे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय बेयो मोनसे गोजोन गोरोबथा पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामना गालांदोंमोन दिनै सान्तिखौ जों मोननो हायाखै साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जों रंजानो हायाखै खारन जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला नोंथाङा जि कुइसन खालामदों आं बुंनो हायो जे जोंनि समस्याफ्रा जोबनानै फैयाखै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्यायाव सावराय जों मोनफैबाय आरो जोङो ओरैनो धेमालियाव बिब्दि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै जे जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों जोंनि मोनफ्रोमबो समस्याफोरा दिनै राजनितिजों लोब्बा गोनां पियर पलिटिकेल बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जे बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिएफबिआ मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टी जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ खारन दिनै जों नुदों जोंनि जि नांबोनाय जोंनि जि जुजिबोनाय बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा जोंनि समस्याफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला जोङो राजनितिकआव बाहागो लाथारनांगोन बेखौ दिनैनि थारिखआव बारग' एनडिएफबिफ्रा बुजिनानै दङ दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै मानि थाखाय गवाखै रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों बिनि फोरमाना जोंनाव दङ जेब्ला दाखालि जों हियारिंखौ आर'ज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै आरो आसाजों रायजो राजाफोरा नेनानै दङमोन नाथाय जों बुजि मोनबाय नुबायबो जोङो मेगनजों बिथाङा बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया राजनितिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिकुवेस्ट खालामगोन जायफोरा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समस्याखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टीनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन एनडिएफबिआ अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठीया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टहै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै राजनितिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो बे जौगाखांनाया कनस्ट्राक्सननिल' जानाय नङा जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनितिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों आरो बे राजनितिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा दिनै जों नुदों जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जि गावनि मोनसे जेंना दङ जोंहा बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टीनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों बियो जोंनिफ्राय फाइनेल जानानै दङ जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन